खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बीपीएफ आरो जीएसपी दोलोआ एलाइन जानायनि सायाव गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों रायजोनि मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा जेराव नोंथांमोना मिथिगौदि बीटीसी काउन्सिल बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैदों एसेबांनो राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे सावरायनाय बाथ्राफोरा गोबां गोसारगासिनो दं आरो गोबां बांनायनिफ्राय बांगासिनो दं जेराव बे समाव जीएसपी आरो बीपीएफ दोलोनि गेजेराव जथायै फैबाय थानाय जा बीटीसी काउन्सिल बिसायख'थि बेयाव एलाइन जानायनि बाथ्राया गोबां ससियेल मिडिया गोबां खौरां बिजोङाव बे समाव गोसारगासिनो दं आरो बेखौ लानानै बुंदोंदि एबा सोंथि खालामदों मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारी आरो नब कुमार सरनिया बिथांमोननि सायाव आरो बिथाङा फोरमायदों इउ.ज ब्रह्म बिथाङा बाथ्रा फोरमायदों दि एबा बाथ्रा बुंदों दि जाय हाग्रामा महिलारी बिथांनि एगेन्स्टआवनो बेरेखायावनो अबर' जोनोम जादोंमोन जाय हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननाय बीपीएफ राजखान्थिनि हेंथायाव जीएसपी दोलो एबा जीएसपी राजखान्थि दोलोआ जोनोम जादोंमोन बै बायदि दोलोआ माब्रैहाय हाग्रामा महिलारी बिथांनि खाथियाव फैनानै सेराव फैनानै सारेन्डार जाफैनो हागौ बेयो मोनसे गिदिर सोंथि रायजो राजाफोरनियाव सिखारगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा जेराव हाग्रामा महिलारी बिथांखौ फेजेननो थाखायनो जीएसपी जोनोम जादोंमोन हाग्रामा महिलारी बिथांनि खुंथायनि समाव एबा बिथांनि खुंथायखौ मोजां मोनैनि थाखायनो अबर' जोनोम जादोंमोन बेबायदि जीएसपी दोलोआ माब्रैहाय बीपीएफ दोलोजों एलाइन जाथावना बियो गोबां गिदिर सोंथि सिखारो होननानै बे समाव बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला इउ.ज ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारी आरो जीएसपी दोलोनि सायाव माब्रै एलाइन जानायनि सायाव गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदों लादिनि इलेक्शना एसे सबे मित्रता কৰিব शत्रुता কৰিব আমাৰ শত্ৰুতা নাই আমি নিজেই মানে ইউপিপিএল নিজে মিত্ৰ নিজেই শত্ৰু এতিয়া আমাৰ এনডিএ এলায়েন্স আছে 26 লৈকে ষ্টেটত চলিব আৰু 29 লৈকে দিল্লীত চলিব সেইকাৰণে এলায়েন্সটো ভাঙি নাযায় কোন প্ৰিন্সিপালত এলায়েন্স ভাঙি যাব কোনো প্ৰিন্সিপালত এলায়েন্স ভাঙি যাবই নোৱাৰে কিন্তু আমি এলায়েন্সটো কি শব্দ ব্যৱহাৰ কৰিম কেনেকৈ লৈ যাম এইটো আমাৰ কথা কিন্তু বুজাবুজিটো আমাৰ থাকিব সদায় আৰু জিএছপিয়ে মানে আজি অস্তিত্ব ৰক্ষাৰ সংগ্ৰাম কৰিছে কৰক ক'ব লগা নাই কিন্তু হাগ্ৰামা बीपीएफ दल जी बीपीएफ दले अबर सृष्टि होवार मूल माने दायी व्यक्ति आছিলে और बीपीएफर अपशासनर विरुद्धे माने सचेतनता बा जागरण तैयार करि पेलाय जीएसपी गठन হৈছিল अबर बा जीएसपी এতিয়া এই দুয়োটাৰ মিলনটো ৰাইজে কেনেকৈ ল'ব কাৰণ দুটা প্ৰশ্ন আহি গ'ল হাগ্ৰামা উপায় নহৈ बीपीएफে जीएसपी बा अबৰৰ ওচৰত আত্মসমৰ্পণ কৰিব লগা হ'ল নেকি এটা প্ৰশ্ন আহি গ'ল আৰু অবৰ আৰু জিএছপিৰ প্ৰতি এটা প্ৰশ্ন গ'ল যে হাগ্ৰামাৰ বিৰুদ্ধে সংগ্ৰাম কৰি এই যে জিএছপি অবৰ গঠন কৰিছিলে অবৰসকলৰ অন্যায় হৈছে বুলি এতিয়া এইটো সঁচা নাছিল মানে সঁচা নাছিল নেকি আজি এই তেখেতসকলকো এইটো প্ৰশ্ন তেওঁলোকে মিছাতে ৰাইজক ভুল পথে পৰিচালনা কৰি পেলাই অবৰৰ ওপৰত অন্যায় হৈছে বুলি এটা শ্লোগান উঠাই এইটো গঠন কৰিলে সেইটো মানে সত্যৰ ভিত্তিত প্ৰতিষ্ঠিত নাছিল সেইটো এটা প্ৰশ্ন হৈছে আৰু আজি गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै
थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।